खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव रायजो सरकारा सानै साथाम एबा बिसि थासेयावबो गुबुन जुलि खालामनायफोरनि सायाव मोनसे गोख्रों आयेन लाबोगासिनो दं आरो बे आयेनखौ बैथि दाननि 25 नभेम्बराव लाबोनाय जागोन। बे आयेनानो जाहैबाय जाय सुबुंफ्रा एबा जाय हौवा माहारिफ्रा बिसि थासेयावबो गुबुन गोदान हाबा खालामनाय एबा हिन्जाव लानायफोरनि सायाव गोख्रों राहा लादों आरो बे राहा बायदियै जाय सुबुंफोरा बिसि थासेयावबो गुबुन आरो गोदानै जुलि लागोन एबा हिन्जाव लागोन बिथांमोनखौ 7 बोसोरनि जेलनि साजा होगोन। नाथाय बे आयेनखौ जोंनि बिटिआरआव फोसावनाय जानाय नङा एबा बे आयेनखौ बिटिआरजों लोगोसे डिमा हासाव कार्बि आंलं जायखिजाया आसामनि सिङाव थानाय 6 सिडुल ओनसोलाव नैथि जुलि खालामखांनायनि उनाव बे गोदानै फोसावजानाय आयेनखौ बाहायनाय जानाय नङा होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायो। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय सुबुंफ्रा एबा जाय हाबा जाखानाय हौवाफोरा हिन्जाव थासेयावबो जुदि गुबुन हिन्जाव लादों रायजोआव अब्ला बिथांमोनखौ 7 बोसोरनि जेलनि साजा होनाय जागोन। लोगोसे बे समाव मख'बावोदि नाथाय बेफोरबायदि आयेना एबा बे आयेना बिटिसि ओनसोल एबा 6 सिडुल ओनसोलाव जानाय नङा एबा लाबोजानाय नङा होननानै बे समाव फोरमायदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि जा रायजोआव फैगौ 25 नभेम्बर खालाराव आयेन लाबोगासिनो दं। बे आयेनानो जाहैबाय रायजोआव जुदि सोरबाफोर बिसि थासेयावबो गुबुन सासे आरोबाव 2 साथाम जुलि खालामनाय एबा हाबा खालामनाय एबा हिन्जाव लानायफोरनि सायाव गोख्रों आयेननि राहा लादों। बे आयेन राहा बायदियै 7 बोसोरनि जेलनि साजा होनाय जागोन। नाथाय बे आयेनखौ बिटिआर एबा डिमा हासाव कार्बि आंलं बायदि 6 सिडुल ओनसोलाव बे आयेनखौ फोसावनाय जानाय नङा एबा बे आयेना सोलिनाय जानाय नङा होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला 2 साथाम हिन्जाव लानायनि सायाव आयेननि राहा एबा रायजोआव गुबुन जिल्लायाव जेरैबायदि राहा लागोन नाथाय बिटिसि एबा बिटिआर कार्बि आंलं डिमा हासावफोराव माबोरैहाय बेफोर आयेनखौ लाबोनाय जानाय नङा होननानै जों रायजोनि गिबि मन्त्रि बिथाङा माबायदि फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादोनि। আজি কেবিনেটে দ্য আসাম প্ৰহিবিশ্যন অফ পলিগেমি বিল অৰ্থাৎ বহু বিবাহ বন্ধ কৰাৰ বাবে এখন বিধেয়ক বিধানসভাত অনাৰ বাবে অনুমোদন দিয়ে। এই বিলখনৰ নাম হ'ব দ্য আসাম প্ৰহিবিশ্যন অফ পলিগেমি বিল 2025। এই বিলখনৰ অধীনত যিসকলে এই বিলখন পাৰিত হোৱাৰ পিছত যদি দ্বিতীয় বিবাহ কৰে বা তৃতীয় বিবাহ কৰে তেওঁলোকক 7 বছৰৰ বাবে জেলত সশ্ৰম কাৰাদণ্ড দিয়াৰ ব্যৱস্থা ৰখা হৈছে। আৰু এই বিলখনত এই অফেন্সটোক নন কগনাইজেবল অফেন্স কৰা হৈছে অৰ্থাৎ ইয়াৰ অধীনত এৰেষ্ট কৰিলে they will not get bail immediately। 3 নম্বৰ এই বিলখন অনাৰ পিছত যিগৰাকী মহিলা বহু বিবাহৰ ভিকটিম হ'ল এই ভিকটিম গৰাকীকো কম্পেনসেশ্যন দিয়াৰ বাবে আমি এটা ফান্ড তৈয়াৰ কৰিম। অৰ্থাৎ যিগৰাকী মহিলা ভিকটিম হ'ল তেওঁ দ্বিতীয় বিবাহ কৰিলে হাজবেণ্ডক আমি জেলত লৈ গলো মহিলাগৰাকীৰ কি হ'ব বা নাজানি যদি দ্বিতীয় বিবাহ কৰিছে মহিলাগৰাকী তেওঁ এটা ভিকটিম হ'ল কেতিয়াবা দ্বিতীয় বিবাহ কৰিলে প্ৰথম বিবাহ কৰাজনীকো ঘৰৰ পৰা উলিয়াই দিয়ে যাতে কোনো মহিলা ইয়াত ভিকটিম হ'ব নালাগে। সেই কাৰণে মহিলাসকলৰ বাবে এটা আমি কম্পেনসেশ্যনৰ বাবে এটা আমি ফান্ড তৈয়াৰ কৰিম। পুৰুষজন জেলত যাব মহিলাগৰাকীয়ে চৰকাৰৰ পৰা য'ত প্ৰয়োজন হয় মহিলাগৰাকীয়ে চৰকাৰৰ পৰা কম্পেনসেশ্যন পাব যাতে তেওঁৰ জীৱন নিৰ্বাহনৰ ক্ষেত্ৰত কোনো সমস্যা হ'ব নালাগে। এই বিধেয়কখনো আমি অহা 25 নৱেম্বৰত সদনত
উপস্থাপন কৰিম অৱশ্যে এই বিধায়কখনৰ আওতাৰ পৰা জনজাতি লোকসকলক আমি বাহিৰত ৰাখিছোঁ কাৰণ জনজাতি লোকসকলৰ কিছুমান কাষ্টমছ আছে তেওঁলোক এই বিলখনৰ অধীনত নাহিব আৰু ষষ্ঠ অনুসূচীৰ জিলাসমূহত বিটিচি ডিমা হাছাও আৰু কাৰ্বি আলঙত এই বিলখন বৰ্তমান প্ৰযোজ্য নহ'ব